Thẳng lại ra nào bà. Deh labu. Labu. Oंखायनो थ' लाबोदो जानोबा. बोखारना लाबो. मोनफा मोनफा बोखार. Ini बोखारग्रो सानिया बोखारग्रो. Oh, गोलैबाय. Moonbai. Deh labodo. Sukanai. Karena hurबाय माबा. र' जायाखैसोबा बेखौ हाथायाव माबा थाबथाजोबो. Iku haya. Oh, bisa ina. Oh, iku sebusna. Nang haya nih iku sebna nang fugayaw hatiyaw maba habjebo. Hai, गिदिर खायो नामा? Ka harsiya. Hayang sebna konse. Hei, soba. Sebna. Hatiyaw maba habo. Nah. Nang jana ngai iku. Mami asuk. Jatuh. Hello, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ फरायनाय थालायबाय. ओंखाम संहांबायबो आङो. जि लेट जाखादों दिनै थाब सिखारनो रोङाखैमोन ना. ओंखायनो अखा एसे हादोंमोन नालाय. गरम जालायबाय. Karen gaya, Karen gaya. Karen gaya kita apa, Babu? Karen nana gaya dabu. दुगैखांनानै गस्लाफोरखौनो गाननो खुनुरुखुमसो गानबाय. दहायनिफ्रायनो गैया कारेन्टआ. बिदि जायो नामा सोरबा? Segera izin dong mami. Gitar kami deh ini. Dali आलु भाजाल' दिनै ओंख्रिया नोरसिंसो होदेरलाबायबाय आं एसे नोरसिङाबो एकदम बारा मोजाङानो गैला खाथियाव ओरैनो एसेल' मोनबाय. उन्दुना सिखारलायबाय बाबुआ दासो नै सिखारनानै गेलेनो खोमा एरग्राजों गेलेनो बिनिया खोमा एरग्राजों गेलेदों लाबोना फैनानै बेलासिबायबो बे गेलेनायाव दसे थाबाय थाथ'नोसै ओमफ्राय बाथिबो होनांगौ दा दसे थानानै न' सिबनानै बाथि होनोसै. आयौ हाराया हामदों नामा आंलाय? हे बाबु जा मोजां नुदों माथो बाबु. एर'प्लेन आयौ जा मोजां नुदोंथ' बाबु. Mama bongkaiga. जा मोजां नुलायदोंलै. दै ओंखारगादो. दै ओंखारग्रा? मा दै ओंखारग्रालै? Hai ओंखारगा. माहाय ओंखारग्रा बेलाय? Hai मानसि ओंखारगा. है ओइ Oke दैखौ गिदाखि. नाय बाबुनाव खोमाखि दं नामा नायनि मादैनि बायदि मादैना खोमा साननानै माबायाव डक्टरनाव नायजानो खोमाखि गदोंनो मादैनिया. नाय दं नामा नायनि नाय दाख्लैनो दंनाया गैगोना गैला? है गाहा मोजांबो थाया. Gila. Rwngjwba lo open and shut. Anda nengah. Anda ada open asal. Open asal. Open asal. Baby, Oh, ada. Baby anda ba. Come.
lindang Ebar mahu kon lainnya nih. Hinggan mabu. Nah, baby satu tuturi, baby satu tuturi, baby satu tuturi, ada Mana? nah, mabahan susu. Mana? Pingkan je, yo, tada, how do you do? Mommy pingkan je, yo, come on day, how do you do? Brother pingkan je, yo, tada, how do you do? Daddy pingkan je, come on day, how do you do? Daddy pingkan je, come on day, happy pingkan do. Abu pingkan je, yo, tada, how do you do? Ayo, daso oंखारनाय जाबाय आं बाहेराव जि लायनोसै नै बाबुनि जि दङ दुगैनोसै जिखौ थिखोनानै आराम जादों बेरायनो बोथोरा जोंना जिंखाया गैला मैथायाबो नै मोनालायबाय बाथि होखांबाय आङो ओमफ्राय दा आङो साहा लोंनायनि सिगां मोनसे खामानि मावना लानो सानबाय माने फिल्टारा जोंना एसे दैया लेथ्रा फैनायखाय ना माथाय माने दामानि अखा हाबाय थादोंना अखा हाबा एसे दैया बोरैबा गोजों फैयो आरोना बोरैबा मैला बायदि गोमोहां बोरैबा फैयो आरो ओमफ्राय फिल्टारा गवा जादों मैला बारा जाबाय नामाथाय मानजिनो नागिरदों खनसे ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय फिल्टार दैया नै मारैबा एसे मैला बायदि गोजों नङा मबाइलाव मोजाङै सिनायाखै